खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेल साफ्रोमबो नायगिरि बिथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं ल'कसभा बिसायख'थिनि बारा बारनो हमदोंसै आरो गाव गावनि दोलोखौ सांग्रांथि खालामनो थि खालामनायसै। थिग बेबादिनो मैया BPFनि सावरायमेलाव क'क्राझार डिस्ट्रिक्ट कंग्रेसनि आफादगिरि आरो गाहाय नेहाथारिजों लोगोसे लोगो आफादगिरि नेहाथारि आरो मावफुं आफादगिरि बिथांमोनहा BPF दोलोआव जयनिं जाफैबाय। मैया बाथौ खेराइ फेमिलि रिजर्टआव BJPनि सा 65, कंग्रेसनि सा 24 आरो UPPनि सा 24 गासै सा 113 सोद्रोमाफोरा BPF दोलोनि नीति आदर्शखौ मोजां मोननानै BTCनि आगुनि चिफ हाग्रामा महिलारिनि नुजाथिनायाव BPF दोलोआव जगदान जाफैदों होनना मिथिनो मोन्दों। नैथि रादाबाव दं मोनसे सोमोनांथाव जाथायाव सासे फरायसाखौ थगायनायनि दायाव समबारखालि सोलिबाय थानाय HSLC आनजादनिफ्राय होखारनाय जादोंमोन। मिथिनो मोननाय बायदिब्ला बे जाथाया नगाव जिल्लानि दिं ओनसोलनि बुलि सत्रा गोजौसिन गेजेर फरायसालियाव आनजादनि समाव जादोंमोन। आरोबाव रिपर्टफोरा सुबुरुन होदोंमोन दि आशिक इकबाल मुंनि सासे फोरोंगिरिया हौवासाखौ थगायनाय लेखा बिलाइफोर जगायगासिनो दंमोन, जायखौ उनाव फरायसालिनि गुबुन मावफारियाफोरा होसोदोंमोन। फरायसानि सिनायथिखौ दासिमबो फोरमायनाय जायाखै। मैया बेबादिनो आरोबाव मोनसे जाथाया आसामनि जनाय ओनसोलाव जादोंमोन, जेराव मोनसे गिदिर थगायनाय केलेंकारिजों सोमोन्दो थानाय सासे फोरोंगिरिजों लोगोसे 4 सुबुंफोरखौ खानाय जादोंमोन। मिथिनो मोननाय बायदिब्ला आनजाद मिरुनि बिबानगिरि पुलिसआ फरायसालिनि नेग्रानि स्कुटियाव थगायग्राफोरनि थफ्लाफोर नागिरना दिहुनदोंमोन। बेनि अनगायैबो नेग्रा देबेन फाथिरखौ सोंनाय फिननाय आरोबाव नायबिजिरनायनि उनाव पुलिस मावख'गिरिफ्रा बे केलेंकारिजों सोमोन्दो थानाय सासे कम्पिउटार अपारेटर आरो सासे केरानिजों लोगोसे आरोबाव 3 सुबुंफोरखौ खादोंमोन। रिपर्टनि बायदिब्ला हमजानाय दायनिगिरिफोरनि गेजेराव गंसे मुंदांखा फरायसालिनि फापमा कुल्ली मुंनि सासे फोरोंगिरिबो दं। हमजानाय गुबुन सुबुंफोरनि सिनायथिखौ केरानि लीलाधर फायें आरो कम्पिउटार स्ट'रनि बिगोमा धीरज दुआर होनना मिथिनाय जादों। रिपर्टफोरनि बायदिब्ला गासैबो दायनिगिरिफोरा आथिखालाव पुलिसनि आवथायाव दं आरो आरोबाव नायबिजिरनाय जागायबाय। थाखो 10 नि थाखाय HSLC आनजादा गासै आसामाव 16 फेब्रुवारिनिफ्राय जागायदोंमोन आरो बेखौ गेजेरारि सोलोंथाइ बर्ड एबा सेबाजों खुंनाय जायो। बेनि सिगाङाव 16 फेब्रुवारियाव HSLC आनजादनि सोंथि बिलाइ फोसावनायनि खौराङा ससियेल मिडियायाव गोसारदोंमोन, जायखौ सोलोंथाइ मन्थ्रि रनज पेगुआ उनाव नंखाय होनना दाबि खालामदोंमोन। काछारनि बांसखान्डी-नेना मिया HS फरायसालियाव मोनसे सन्देह गोनां सोंथि बिलाइ सोनायनि खौराङा सोलिबाय थानाय आनजादनि समाव नुजादोंमोन। मोनसे सोंथि बिलाइनि सावगारिफोरखौ अनलाइन शेयार खालामनाय आरो भाइरेल जानायनि उनाव बे खौराङा ओंखारदोंमोन। थामथि रादाबाव दं बिजनीनि 1 नं दानसियापारायाव गिख्रंथाव अर खामनायनि जाथाय। मख'नो गोनांदि 1 नं दनसियापारा गामिनि गेन्दा मियानि न'आव अर नांदोंमोन होनना मिथिनो मोन्दों। अराव गंनै न'फोरा आबुङै खामजोबदों। लोगोसे मोब्लिब शर्ट सार्किटनि जाहोनाव अर खामनायनि जाहोनाव नखरनि सुबुंफोरा सन्देह खालामदों। अराव गंनै नखरफोरा आबुङै खामजोबदोंमोन आरो 5 लाखसो रांनि मुवा बेसादफोरा खहा जादोंमोन होनना मिथिनो मोन्दों। उनाव 15थि बेटेलियनआ SSB आरो जायगानि सुबुंफोरनि मददजों अर खामनायखौ खोमोरनो हायो। ब्रैथि रादाबाव दं 1 नं परबतझरा BTC बियाबनि सिङाव थिपकाइ BCDC मावख'आव UPPL दोलोनि जयनिं हाबाफारि बानजायदों। क'क्राझार जिल्ला परबतझरा महकुमानि सिङाव थानाय थिपकाइ BCDCनि गुवार फोथाराव सानसेनि हाबाफारिजों UPPL राजखान्थि हान्जाया मैया जयनिं हाबाफारि बानजायदों। थिपकाइ प्राइमारि UPPL दोलोनि बानजायनायाव जयनिं हाबाफारि बानजायदों। गुबुन गुबुन आफाद गौथुमनि 150निबो बांसिन मददगिरिफ्रा UPPL दोलोआव जयनिं जायो। बे मेलावनो गाहाय आलासि महरै बाहागो लाफैयो मिरु UPPLनि गाहाय नेहाथारि राजकुमार नार्जारी आरो आयुब हुसेन मण्डलजों लोगोसे आफजाल
हक सरकार लोगोसे परबतजरानि इउपिपिएल हानजानि आफादगिरि प्रजेन ब्रह्म बिथां आरो नेहाथारि सलिम आहमेद खान आरो गोबां इउपिपिएल हानजानि सोद्रोमाफोरा बे मेलाव मिरु इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि राजुकुमार नार्जारिया बाहागो लाना खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुङो दि बिपिएफनि रोदाखौ जेरावबो बुखुनानै गारहरदों इउपिपिएलआ लोगोसे इउपिपिएलआ ओनसोल थांनानै बिपिएफनि जे रोदा दंमोन बेखौ इउपिपिएलआ थांनानै बुखुनानै गारहरबाय थादों आरो बिपिएफखौ लाथिख' खालामनो इउपिपिएलआ थिरांथा लाबाय थादों होनना बिथां राजुकुमार नार्जारिया बुङो। लोगोसे बिथाङा बुंबावो दि मुनमुन ब्रह्मनि हेंथायै मुनमुन ब्रह्मआ गावनि बिगुमैनि हटेल गौरां बिलियाव आंखौ गाग्लोबदोंमोन। मुनमुन ब्रह्मआ गावनि फेसबुक पेजआव आब्रुथि गैयै राव बाहायनानै प्रमद बर'खौ बखिदोंमोन। परबतजरा बायदि बर'फोरनि गेजेराव सोदोमस्रि मोनजेननाय जायगायाव जोनोम जानाय आइजो मुनमुन ब्रह्मआ माबोरै आब्रुथि गैयै राव बाहायनो हायो? मुनमुन ब्रह्मआ सोद्रोम गोनां जानांगौ होनना बुंबावो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनआवबो थुनानै ला जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।